खुलुमबाय बे समाव आं गासैबो DN माइक्र'फ'कास नायगिरि बिथांमोनखौ बरायना लाबाय बे समाव आङो दङ धनतला गामिनि नैबे कमिउनिटि हलाव बेवहाय मोसानाय फोरोंनाय हाबाफारि लाबाय थानाय जादों बे मोसानाय फोरोंनाय हाबाफारिखौ लानायनि जाहोनानो जाबाय फैगौ फेब्रुवारि दाननि 5, 6 आरो 7 खालाराव खौसेथि बर' सुबुं आफादनि जि बोसोरसालिया जथुमा बेखौ देग्लाय गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय उरियामघाटनि मिथिंगा नोगोराव खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों बेनि थाखायनो बे मोसानाय फोरोंनाय जि वर्कशप बेखौ लाबाय थानाय जादों बे समाव जों दंफायो बे RC कमिटिनिनो कालचार साब कमिटिनि चेयारमेन बिथां मुस्रि रमेन स्वर्गियारि बिथाङा दङ बिथांनिफ्राय जोङो बे वर्कशपनि सोमोन्दै एसे मिथिना लानो नाजानि खुलुमनाय जाबाय 7th एनुअल कनफारेन्स UBBनि जानोखि उरियामघाट मिथिंगा फोथाराव फैगौ फेब्रुवारि दाननि 5, 6, 7 खालाराव जागोन आं रिसेपसन कमिटि कालचार साब कमिटिनि चेयारमेन जों बेहाय 100सा हिन्जावसा आरो हौवासाफोरखौ जों फोरोंगासिनो दं बेहाय जोंना करिय'ग्राफार हिसाबै फैदों फोरोंगिरि हिसाबै सपन नार्जारि दा जों मोजाङैनो बे हाबाफारिखौ लागासिनो दङ वर्कशप लागासिनो दं जों आसा फारियो गासिबो रायजो राजा नोंथांमोना जोंखौ मदद हेफाजाब होगोन होननानै गोजोननाय थाबाय